जों साइमानो कायसा कायसा बर'नि बिसनो अनेक काहिनी दङ माने कायसा सक्सेसनि बर'नि तांग्रि ओ जन्मदिन दिनै जों पालायजागि दं हतबांगार साइमाना बिगत दिनाव तांनि पालायजागिया अमबाय तां कानेक्शन दं आबारबो कायसा कायसा बर'नि आरो दाबो खुनु प्रश्न नङै दंना आंहाबो न सानै नङा जा सर्ट मेसेज के साइनो आंनि गथायनो पायनाय जिनि दा सुसिल दासिम साना साइ तथा जों साइमानो जिनि डॉक्टर श्यामा प्रसाद मुखार्जी बहागिनि जिनि पुइला जिनि जवाहरलाल नेहरूनि मिनिस्टार ने बिनि कैबिनेट नि आमालो बो फरसा मिनिस्टार आरनति बो अनेक किसु देश निबागे को खायै बो आरन जहत आरनि रिजेक्ट नमा परे जों साइमानो 1951 सानो बो भारतीय जनसंघ माने BJS आपातिनो बो फर्म खालाया आपातिनो फर्म खालायै पुइला बिनि 3 जना बिनि पार्लियामेन्ट बो सीट जितिका बिनि पुइला अमनो बो आरनि प्रेसिडेंट तमनि बो पुइला आरनि होतेनो बिनि को गे जों साइमानो ताउ भारतीय जनसंघ परे ताउ जे BJP 1980 सन आबुनो पुइला फर्म खायजागो जिनि अटल बिहारी वाजपेयी संनि गो अमनो जों साइमानो लास्ट में जे बिनि नर बिदि बुनु खना जे बिनि मोटिवेशन स्पीच बाबु साना साइ तखा आ आमलो बुसु कष्ट के जों चलिखा विभिन्न राजनीतिनि प्लेटफर्म दंगै जों विभिन्न प्रपोजल लेखा किंतु आ समय कोनो एक्सेप्ट खालाय गया ब्रिटिश नि आमलो अमन बो साना साइ तखा माने हारता मानि दि जतो तो मुं तंसा निनि सान मुनो नों माना चेष्टा खालाय बिनि लास्ट स्पीच मोटिवेशन अमन बो सारमानि हमनो जों बखा थैजांनाय गलै जारा दाबो जों बर' मनुष्यर दंनाय नाय जों स्ट्रेंथ के दंना नांनाय जों जीवन हार मानिया माहादि माने को कैसा दंगो इंतजार का फल मीठा होता है माने दो जन कैसा फल दंगो माहाय आमो जों बखा थैदे गलै जेकुनु सामगो जों खालायके जों बखा रै खालायताय माने हाता माने दि हम जारा दिनर स्टूडेंट दंनाय नंगर बाबो नाम को बनाय हेसि नर विभिन्न फैमिली क्राइसिस बनो स्ट्रगल खाय दंना बा विभिन्न नन फैमिली प्रॉब्लम दंखनो नर शेयर खायना जातबि ननि टीचर रबाय जारा न गाइड खाय दंनाय रबाय आबो ननि जेफोर नर ननि बखान कौनो नरनि टीचर बा ननि गार्जियन नर शेयर खायनाय नों साकसानो बुखाव खूब कष्ट मा दंनाय आमनो बुखानो फ्री माइंड के नर दंदि जारा स्टूडेंट न आबनो कबनाय नर नेक्स्ट जनरेशन नि नर सिजादि आउ नासु कबगनो दिनिनो